जों दिनै TSF बेंगै जों दिनै मिनिस्टार अफ हायर एजुकेशन किशोर बारमन मालायखौ माने दिनै टाउन कमिटि अफ बरक मियाफ्राव जोंनाव साहागै जे टीचार रिक्रुटमेंट जो एग्जाम रनाय रक बाय जों मालायगै मियाफ्रावबो चेयरमैन बाय मालाय जों दिनै मिनिस्टार बाय अबनो सालायखौ जे टीचर रिक्रुटमेंट प्रोसेस जों दंमोन आरो जागा कक बरक सिलेबास करेहनो जों नामाबाय जों दिनै मिनिस्टार एपिल खालामो so that बसकानि सालते ओंखांखेबा बसकानि एग्जाम नि सिंनो बरनो इनक्लूड खायो कक बरक सिलेबास रमन आमा सिमिया दिनै जे MBB यूनिवर्सिटी मास्टर्स कक बरक सब्जेक्ट डिपार्टमेंट आमा एड खानबाय जों मन एपिल खालामो ते जे MBB जे थांनाय रिक्रुटमेंट नोंनि दंमानि आमनो जों बबाय कक साखा इनके आमो तो प्रोसेसिंग जाखनि बोनो साखा so जों हपफुल दं आमो सिमिया जों अरबिंदो कलेज आरो जे इंफ्रास्ट्रक्चर जे सीट बेराय लिमिटेड दं तमाने आमनो जों साखा बसा डेफिनेटली आमो तो नायनाय एंड आरो जागाबो कक बरक डिपार्टमेंट हेड खालामबाय जों एपिल खालामो ते कैसा इनके त्रिपुरा यूनिवर्सिटी वाबो जों थांनाय रगबो जों खोनाखा जे बेलायनो कक बरक लिमिटेड सीट 60 है के 50 रकनि जों खोनागो ते बयनि के तो 90+ रक 100 रक बनबाय जों बन एपिल खायका ओ मैटर नबो नायगै so that जोंनि बरक रक निजेनि ककनो नमा फरायथों होननाय जों जे जागावो जे कलेज जे कक बरक डिपार्टमेंट करे आरो जागानो रजाक थां होननाय जों बनिथानि जों दिनै एपिल खायबाय माने बो खेताम रेस्पॉन्ड दिखा बो काहान साखा ताने हमले बो मुसुगु चिनी लैंग्वेज प्रमोटिंग एंड बो चिनी साइ सकांग बो अरबिंदु रंनि इशू खनाजाखनि खनागे ते बो सामानि कमन बोनो साफायके सिनाय हि सामाबा बोनो जों एपिल खायका एंड खा खायगो बो स्टेप नागन होननाय एंड जों हपफुल दंबो चिनी जे डिमांड रक आमो चिनी स्टूडेंट्स अनबो स्पेशली आमो माने थाङो